हेल' लोगोफोर, नै आं दा बे समावहाय मेलायावहाय दसे बेरायफैदों आरोना लोगोफोर। ओरैबायदि साजायफबजोबदों नै लोगोफोर मेलायाव मन्दिरखौहाय जोंथा रिथि रिथा ओरैबायदि नै गेटआवबो माने जोंख्लाबजोबनाय आरोना रिथि रिथा ओरैबायदि समायना नुदों मन्दिरखौ। नै लोगोफोर नायदो, मोनानि समावहाय बेसे समायना नुयो आरोना। ओरैबायदि मानसिफोर होंगो दोंगो मन्दिरावहाय खुलुमहैदों, फारसेथिं फट' लादों, भिडिअ लादों आरो नै मन्दिरनि साइडआवबो ओरैबायदि माने गोजौआवहाय साजायफबजोबनाय आरोना लोगोफोर। हरै थाइखास्रि नाथुखौ एसे मोसानायखौ नायलांसै।